ये पापड़ का साइज इसके जैसा मेरे जैसा क्या है सकल दे ओमफ्राय दे गोबाव जाबाय मोनफैनाया न Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै फुङावनो ब्लग स्टार्ट खालामलायबाय आङो। बे साननैसो माने रेगुलार भिडिअ होनो नाजागासिनो। ओमफ्राय नै नंगौ नामा yes ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ दिनैनि भिडिअआ माबोरै जागोन बेखौबो आं मिथिथ'ला बे साननैसोआव क्लासाव बिजि ओमफ्राय हस्टेलावहाय आगैया साब्रै जाबायमोन बेयाव गोजाननिफ्राय थाफैनाय आगैया ओमफ्राय दिनै आरो गोदान आगै फैगोन बे माने बिराद गोजाननिफ्राय फैगोन आरो ओमफ्राय अबेनिफ्राय फैगोन मानिफ्राय फैगोन नोंगुमिया खोन्थालांबाय थासिगोन मानो होनोबा नोंगुमिया ससे लायनो थांनायदों बिसोर मोनफैबायानो लेट जागोन दा नोंगुमिया थांनायाव थ' नोंगुमिया खोन्थालांसिगोन आरो ना नै गुमै मा खोन्थागोन आं दा अबेनिफ्राय फैगोन अबेनिफ्राय फैगोन मागोन बोरै फैगोन बिसोरखौ खोन्थालांबाय थासिगोन गुमिया ओमफ्रायो दाथ' गोदानै डाइरेक्ट भिडिअ लानो हायोबा लासिगोन नंगुमिया आरो हायाबा थासिगोन आरो ना फार्स्ट टाइम गासिबो कम्फर्टेबल जाया नालाय नङा होमबा थ' नायलांबाय थादो लोगोफोर बिथाङा ओंखारनानै थांदोसै खोमसि जाबाय बोथोराबो दिनै अखा हादों फ्रि फ्रि थान्दानो लोगो गोदान मोनसिगोन उननि मागै गोसोखौ माबायदि नांदों मा मोनदों खुसि हानायसो खोनादों मिथिबायना बिथां बर'आ माबायदि नांदों लोगो गोदान फैगोन मोजां नांदों माबायदि मोजां लोगो गोदाना दिनै अखा लाबोदो अखा गुसु गुसु थान्दा लाबोदो हो रायजोफोर मैया बिशालनिफ्राय गस्ला लाबोदोंमोन आङो माबायदि नांखो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो ना मा बुङो दारि खानायफ्रावथ' लावलाजोब्बाय मोजां नङा मानसियाथ' साइज गैया देसन अब्लाबो बाय गस्लाफोरखौ मोजां गानोब्ला एसे गाहाम नाङो आरो ना बाथ्राया बेनो ओमफ्राय आगैमोना मैया थांदोंमोन नालाय बयफ्रेन्डनि बिराद लानो गोसोथारमोन आराम मोननायनो दुखु नांदों एक्चुअलि थांफिनबा मोनगोन खिन्थु नोंनि बयफ्रेन्डआबो ओरै गानोब्ला आं बिदि गानोब्ला फैबाय मा बियो नुवा अनिमा आगै जोंना बिथाङानो जाहैबाय सिंगेल सिंगेलाव सानसै बिदि नङा बाथ्राया मिंगोलानो बिनिफ्राय बिथाङानो जाहैबाय माबानि भुटान बर्डार हिमानि आरो ना थांबाय थानोसै लोगोफोर आङो दाहाय दुमदुमावसो खोन्थागोन थ' रायजो राजा नोंथांमोन दायो माने आङो थांगासिनो आरो ना बाथ्राया जाहैबाय जोंहानि काटिं क्लासावहाय क्लास लानो थाखाय बिश्वनाथ सारियालि जायखौ जोङो तेजपुर होननानै मिथिगो बे तेजपुरनि बिश्वनाथ सारियालिनिफ्राय काटिं क्लास लानो ट्रेनिं लानो फैदों आरो ना थ' बेखौ माने आङो गणेश मन्दिरसिम लायनो थांगासिनो बिसोरो दाख्लैनो फैनानै माने अदालगुरियाव थादोंनो आलासि न' बेनिफ्राय दिनै फुङाव अदालगुरिनिफ्राय ट्रेनजों फैबाय आरो ना थ' बिसोर ट्रेनजों फैनानै रङियाव ओंखारनानै बासजों गणेश मन्दिरसिम फैबाय दायो आङो गणेश मन्दिराव रिसिभ खालामहैनोसै आंना लेट जाबाय दहायनो कल हरदों बिसोरो मोनफैबायनो लामायाबो गाज्रि जोंना दायो आङो मोनबाय फाराम सक लोगोफोर फाराम सक बेनिफ्राय थांबाय थानोसै मथा मथि 5-6 किल'मिटारसो लोगोफोर बिश्वनाथ सारियालिनिफ्राय फैबाय थानाय आगैया माने भिडिअ नुनानै कन्टेक्ट खालामनानै फैनाय आरो ना बिदिनो गोबाङानो सोंहरो गोजाननि ओमफ्राय फैनो गियो आरो ना थ' गिनाङा मानो होननानै बुङोब्ला गोबाङानो फैबाय आरो फैबायानो थादो जायफ्रा लानो गोसो सोलोंनो गोसो फैनानै सोलोंनो हायो माने मेन बे गणेश मन्दिरनि खाथि जायो आरो ना मथा मथि 5 किल'मिटार बा 4 किल'मिटारसो जायो मोनबो गिनांगौ गैया मात्र फैनानै जोंहा बिखुनजोलानि न'आव सफैनांगौ आरो ना बेनिफ्राय गिनांगौ गैया जेबो मानो होननानै बुङोब्ला बिदिनो बयबो लागासिनो थांगासिनो क्लास लानानै राङापारानिबो फैनानै थांबाय दायो क'क्राझारनिबो दङ समाना माने गोजानद्राय साननानै फैनो नागिरा थ' माने ट्रेनजों फैयोब्ला बा ट्रेननि सुबिदा दङब्ला बा बासनि सुबिदा दङब्ला बांद्राय गोजान नङा दा क'क्राझारफोरनियानो फैनो हायोब्ला बा गुवाहाटीनिफ्रायबो फैबाय ओमफ्राय हायो आरो फैनो जेबो प्रब्लेम गैया जाय लानो गोसो सोलोंनो गोसो सेस्था दङ गोसो दङ बिथांमोना फैनो हायो आरो मोजां
बेनिफ्राय फिसनि बेलायाव माने खेबसेयावनो होजोबनांगौ बे नङा स्टेप बाय स्टेप होलांनो हायो बा गिबियाव एसे होग्रोबाय होनायनि उनाव गेजेराव होबाय वान बान्डल' नालाय थ' गेजेराव होनायनि उनाव जोबथारनायाव होलांबानो जाबाय आरो ओरैनो जि लानाय मानायफ्राव एसे बाकिबो दोननो हायो तारमाने क्लास लाबाय थानायाव आरो बिनि उनाव जोबनायाव होबानो जाबाय थांगोननि सिगाङाव होजोबलांबानो जाबाय आरो बेखिनियानो आं दायो गणेश मन्दिर मोनबायानो नोंथांमोननो देखायलांनि आङो आं दायो गणेश मन्दिर सफैबाय ओमफ्राय अबाव दङ अबाव मायो फन खालामनोसै हानायखिनिखौ लानोसै थ' लोगोफोर मोनफैबाय आं दायो फन खालामनानै लानोसै अबाव दङ मालबो बायनो दङ मोननैसो हस्टेलनि आगैमोना बिहरनाय थ' रायजोफोर आङो मालखौ बायनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेसेबा अखा अबाव दङ फन खालामनोसै आङो नै अखायानो अखा एकदम अखायानो अखा साथाबो लाबोआसै माबो लाबोआसै बै दंफां सिङाव थानानै फन खालामनोसै आं लोगोफोरा आङो आगैखौ नुबाय आरोना फन खालामनानै ओमफ्राय लोगो हमनोसै रायलायनोसै नों दा दे ओमफ्राय दे गोबाव जाबाय मोनफैनाया न' दे ओइ कार लाबोदों आङो बैयाव दोनदों लोगो मोनबाय जोंना बे थाहैगोना माबा नमाथि होनना बुङो सिनायो न' फैबाय थिगानो दे दा जोङो थांबाय थानोसै लोगोफोर दाहाय लोगो मोनगोन न'आव बेगजों गस्लाजों मेट्स आरो थ' जेन्टेल मोनफैबाय आगैया नै ओमफ्रायो आंनि थाखाय आपेल लाबोदों थेंक इउ स' माच आलासिफोरनि थाखाय साहानि रेडि माबाया बारा जादों खोमा नोंसिना थोरसि गंसेयावनो होनाय नांलायनाय गैया देवनि मागै आरो बुरजा जानायबो गैया जमा जानाय बाथ्राना खैथा जाखो दासो मोनसे होनो आंनो हर मोनसे दायो लोगोफोरा आं पापर सावगासिनो मानो होनोबा इमान गोजाननिफ्राय दोननो फैदों आगैखौ गार्जेन फैदों बेनि बिफा आरो बेनि आबौ जायोनो थ' बेखायनो सिम्पोल खाना ओरैनो जाहोहरनोसै जेबो आइटेम गैया दालि आलु सयाबिन दाउदै आरो ना फ्राय आरोना लोगोफोर थ' बेखिनिखौनो जागोनसै आरो दे जासाबदो आबौ मालाबा आरो बेरायनो फैबावनांगोन दे देनांलांनो फैबा अखा हानाय जोबोर जाबाय दे माबा हरथारनो हायो गोलैगोन दे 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 थ' लोगोफोर माने आलासिफोरा थांबाय आरोना ओमफ्राय जायबा आगै थाफैदो बेनि बिफा फैदों आरो बिबौ जानाय आबौ जानाय फैदों आरोना बेसेबा गोजाननिफ्राय फैदों ओमफ्राय मिथिला ओंखाम जाहोहरबाय माबायदि जाखो मिथिला अब्लाबो गोजाननिफ्राय फैनाय नालाय आरो बोरैबा नाङो आरो बयस्क नालाय जाखिनिखौ हायो बेखिनिखौनो उथिखाबायो बिनिफ्राय आथिया गोलाव दं नालाय ओंखायनो ओइ गाइस मोन ओंखाम जाबाय नोंथाव ओइ उंगिरा ओंखाम जारफखा लागा ओइ ओंखाम ओइ साथामबो जमा थांबा याव गाइस माउन बयफ्रेन्डआल' गाज्रि मोननो आंसि Pokoknya mah gak apa, tambah ha. Saten tuh lagi benar. Hot. Ma? Tambah ha tuh. Satu ya. Udah nggak biasa ya? Betul bisa ngapa tangan naik ke bawah. 와, 보디가 예, 사태오나 봐봐. 오니마 그 비미야 달린 그래서 안 되면 네 자요 네 노래는 뭘 클라이에
ये मा ये एलिफेंट का कान है ये है पापड़ ये पापड़ का साइज इसके जैसा मेरे जैसा क्या है सकल रायजो राजा नोंथांमोन माबा मा होनो गुमै डायलग मास्टार आगै जेसिना नामा जेसिना नामा आं नाम खोनायासै मोजाङै नामा दिनैनिफ्राय डायलग मास्टार ओरैबो रोंद्रायाखै नालाय आगै लोगोफोर नोंथांमोननो ना बेदर माबा माबि जानाय सुटिबाय थानाय जायो दिनै आं मिरामिस जादों उलु सबिन आरो पापर दालि पापर दालि जाग्रोनोसै लोगोफोर जोबनायावसो लोगो मोनसिगोन ओइ आल्ट्रा मडेल बा वास्कट सोरबा पसन्द जादोंबा कुर्तासो गाननाय ब्लाउज अनिमानि डिजाइन आल्ट्रा ब्लाउज बिमान मालाय दुर्गा फुजानि जोंख्लाब माख्लाब नायनानै ला नै इदि पुटिखौ गोसोआव था लोगोफोर अनिमा बिमा